खुलुमबाय दुलाराय बाथौ गौथुमा लानाय लाइमोन आरो माइनावनि आरज बादायलायनायाव आंबो बाहागो लानो सिगांदों। आंनि मुङा थरायना बिनिता दैमारि, जिल्ला उदालगुरि, बियाब टंला, गामि से नं धुपगुरि, रिंखन क। मेथाइनि गिबि सिरि आलो गोजोन रुजुरुमु। आलो गोजोन रुजुरुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। आलो गोजोन रुजुरुमु रायजो मोनजाथों आफा अबंगसाय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय। अनलायनाय सहायनाय गियानजों दावगानो हाथों आफा अबंगसाय। इराननि समाव रंजानाय समाव जोंनिनो जेब्लाबो मदद मोनथों आफा अबंगसाय। इराननि समाव रंजानाय समाव जोंनिनो जेब्लाबो मदद मोनथों आफा अबंगसाय। अखा बांखायाव दै बाना बांग्रिङाव थावरिनो हाथों आफा अबंगसाय। अखा बांखायाव दै बाना बांग्रिङाव थावरिनो हाथों आफा अबंगसाय।